आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभारसिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय। बिनि थाखाय आङो आंनि टीम प्रस्पेरिटिखौ गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों आरो बेखौनो नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय। थेंक इउ। आङो 900 सामथिं। डिफारेन्सआ आंना 300 प्लास 300 आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन। औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन। मानो होनोब्ला आंहा इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो। जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै, बेनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों। बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो। गोजोन्थों। आंना मुङा मनिका औवारि। आङो डिभिडेन्ड सिम्प'जियामआव बिजाथि महरै गसंदोंमोन, दा देरहासार जानो हाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोआव। माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय, दा बिदि जोङो हेपि ममेन्ट जेनेबा गोजोननाय मोन्दों आरो गोसोआव। गिबि गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आंनि मुङा अनुप बसुमतारी। आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों। आं गिबि गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों, बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन। आं गिबियावनो फोरमायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै, आरो आंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इउनिट एफसिखौबो रोजा साबायखर बावनो सानदों। जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों, आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो। माबायाव आंना कासाराव दाख्लैनि नमिनेसन होनायाव देरहाखादों आंना, माने आंनि अपिनियना आनकन्टेस्टेड उइनार जाहैखाबाय आं दाख्लैनो। माने होदोंमोन बिसोरबो, अपोनेन्ट पार्टिया होदोंमोन, बिसोरना रिजेक्ट जाना फैदों। बाट आङो दा कासाराव देरहाखानाय बायदिनो जाहैबाय। दा देरहाबाय दिनै अलरेडि जों आंनि टिमखौ देरहाजोबनानै मोजां मोनदों। गोसोआव माने गोबां समनिफ्रायनो जों खस्थ' खालामबाय। बिराद गोबाव 10 सानानो जाबाय, दा 10 सानानो जाहैबाय जों गोबाव खालामनाया। जों ज' टिमै जेरै जोंनो क'क्राझारनि आबसुआ सापर्ट खालामदों, जेरै सेन्ट्रेल आबसुआ जोंखौ सापर्ट खालामदों। बेजों गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफ्रा जोंखौ हेफाजाब होदों। बेनि थाखाय आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आं होयो। आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभारसिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय। बिनि थाखाय आङो आंनि टीम प्रस्पेरिटिखौ गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों, आरो बेखौनो नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय। थेंक इउ। आङो 900 सामथिं। डिफारेन्सआ आंना 300 प्लास 300 आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन। औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन। मानो होनोब्ला आंहा इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो। जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै, बेनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों। बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो। गोजोन्थों। आंना मुङा मनिका औवारि। आङो डिभिडेन्ड सिम्प'जियामआव बिजाथि महरै गसंदोंमोन, दा देरहासार जानो हाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोआव। माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय, दा बिदि जोङो हेपि ममेन्ट जेनेबा गोजोननाय मोन्दों आरो गोसोआव। गिबि गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आंनि मुङा अनुप बसुमतारी। आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों। आं गिबि गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों, बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन। आं गिबियावनो फोरमायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै, आरो आंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इउनिट एफसिखौबो रोजा साबायखर बावनो सानदों। जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों, आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो। माबायाव आंना कासाराव दाख्लैनि नमिनेसन होनायाव देरहाखादों आंना, माने आंनि अपिनियना आनकन्टेस्टेड उइनार जाहैखाबाय आं दाख्लैनो। माने होदोंमोन बिसोरबो, अपोनेन्ट पार्टिया होदोंमोन, बिसोरना रिजेक्ट जाना फैदों। बाट आङो दा कासाराव देरहाखानाय बायदिनो जाहैबाय। दा देरहाबाय दिनै अलरेडि जों आंनि टिमखौ देरहाजोबनानै मोजां मोनदों। गोसोआव माने गोबां समनिफ्रायनो जों खस्थ' खालामबाय। बिराद गोबाव 10 सानानो जाबाय, दा 10 सानानो जाहैबाय जों गोबाव खालामनाया। जों ज' टिमै जेरै जोंनो
क'क्राझारनि आबसुआ सापर्ट खालामदों जेरै सेन्ट्रेल आबसुआ जोंखौ सापर्ट खालामदों बेजों गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफ्रा जोंखौ हेफाजाब होदों बेनि थाखाय आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ आं होयो बेखौनो